Hello guys, welcome back my YouTube channel. So दिनैनि भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बारायहरफिननाय थाबाय. So दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनाय जादों. बे जाबाय बर' हारिनि आर'नाइ. बेखौ जोङो माबोरै समायना रमायना सिखिरि बानायनो हायो बेनि सोमोन्दै बे भिडिअजों नोंथांमोनखौ आङो दिन्थिनो सानदों. So नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामदों. So बेबो गांसे आर'नाइ, बेबो गांसे आर'नाइ, गांनैबो आर'नाइ. जोङो गांसेल' बेखौल' बानायगोन, जोङो बेखौ दोनथ'नोसै. गिबियावनो जोङो गेजेरावहाय समान खनस'ना लाबाय. बिनि उनावहाय बेखौ प्लेनै नारथ'ना लानांगोन. बिनि उनाव बेखौ फिसा फिसा थननांगोन. फिसा फिसा थननांगोन. भिडिअखौ मोजाङै नायलां, जोबजासिम नायलां, अब्लानिया बुजिगोन. जोबजासिम नायलांबाय था भिडिअखौ, अब्लानिया बुजिगोन नोंथांमोनाबो. बेखौ फिसा फिसा थनदो. नोंथांमोना नायलांबाय था, नोंथांमोनाबो बुजिगोन नायब्लानो. दानिया नोंथांमोनाबो नायब्लानो बुजिगोन. दानिया बेखौ गेजेरावहाय थनस'नाय जाबाय. गेजेराव थनस'बाय. बेखौ जोङो खनसे 1 नाम्बारावहाय खाथ'नोसै आरो. खाथ'बाय जोङो 2 नाम्बाराव. खाथ'नाय जाबाय. बेखौ बिदि खायो. नोंथांमोना नुदो जानांगौ बोरै थनदो. जोङो बे गोलावमोन, गिबियाव बे गोलावमोन, बेखौ जोङो ओरै थनस'बाय, बिदि थनस'बाय. बेखौबो बिदि गोलावमोन, बेखौबो ओरै थनबाय, बिदि थनबायना. 2 नाम्बाराव बेखौ खागोन जोङो. नायदो. बिदि जानानै दङ बर्थमान दायो. खानाय लोगो लोगोनो बिदि जाबाय. दा जोङो बेखौ फुवारनांसिगोन. फुवारबाय नालाय नै बेबायदि रोखोमनि फैबाय.
मोजाङै नायना लानांगौ। नोंथांमोनाबो सोलोंनो हागोन। बेखौ पिनजों सुथाबनाय जादों। बिरगोन नालाय। सिखिरि बानायनाया जाबाय समायना रमायना बर' हारिनि गांसे आर'नाइखौ मासे समायना सिखिरि बानायनाय जादों। स' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों? मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। स' इयुननि भिडिअ लोगो मोनफिनसिगोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो दोनथ'बाय। बाय बाय।